हेलौ लोगोफोर गुड मर्निं दा फुंनि 6:30 जाथ'वाखै दिनै आङो फुङाव फ्रेश जाबाय जानानै दा बिराद लेट सिखारजागासिनो नालाय दिनै एसे थाब सिखारनो नाजादोंमोन ओमफ्राय थेवबो हायासै आं 6थायावसो सिखारनो हाबाय ओमफ्राय दा सिखारखांनानै आं फ्रेश जाखांबाय ओमफ्राय दा आङो दै लोंग्रोनानै लानोसै फुङावनो दै लोङाबाथाय जाथारा नालाय आं दै लोंग्रोनोसै ओमफ्रायहाय खामानि मावनोसै आरो रावबोथ' गैखाया गासिबो खामानिखौनो हारसिं फारि मावलांबाय थाखानांखागौ रावबो गैया नालाय जोंहा आंनि हासबेन्डजों आंजोंल' अननानै नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो आरो सोरबाफोर साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव थ'दो बिदिबा आं भिडिअखौ नायलांबाय थादो नोंथांमोनहा दै लोंग्रोनानै लानोसै आङो गोलैलायबाय दैया आरो दंबावोमोन माखासे अबाव थाखोथाय माखासेया माथाम दंबावोमोन खोमा साहा फुदुंग्रोनोसै आङो साहा लोंग्रोनोसै साहा लोंग्रोनानै लानोसै साहा लोङाबाथ' जाया नालाय साहाखौबो आं लाल साहासो लोंखायो फुङावहाय गाइखेर साहा लोंनो हाया गाइखेर साहा लोंबाथाय बिराद गेस जायो ओमफ्राय मोनसे खोथा लोगोफोर दिनै फुंनि 4थायावनो सिखारनानैहाय एक्सारसाइस खालामनो गोनांमोन जों थाबायहैनो गोनांमोन ओमफ्राय गैया अखा हानानै एक्सारसाइसखौनो खालामजानो बायो खोमा ओंखायनो अखा हाना होदों दा आंना माखासे खामानिया जोब्बाय फुंनि खामानिफ्रा माखासेखौ आं भिडिअ खालामबाय थानाय जायासै आरो ओमफ्राय दा आङो सानसुनि ओंखाम संनोसै दा आं संनायखौ बांद्राय देखायबाय थाला नाम्बार संनोसै बिराद ओंखाम उखैबाय नै जिंखाजों ना संगोन आरो आं दिनैहाय सुखाजोब्बाय रेडि जाजोब्बाय नायाबो नै नाया बिराद थाजा मोजां जाथारगोन जानो संनायखौ देखायबाय थाला आङो आं संनोसै दा लान्चआ रेडि जाबाय नै ओंखाम जानोसै जोंहा दा जिंखाजों ना ओंख्रिया नै ओमफ्राय नैबे पटलजों आलु भाजा नै दा 4:30 गथ'फोरखौ टिउसन लादों आङो नै आंना स्टुडेन्टफ्रा दे नोंसोरो नोंसिनि नामखौ सासे खिथाहरलाय मा नाम नोंसिना नोंसिनि स्कुलनि नामा मा नाम खिथालाय UN Academy बिजनि मा क्लासाव फरायो नोंसोर खिथालाय नोंना मा नाम
किथिराज मा किथिराज बसुमतारी ओमफ्राय नोंना हौवाखौ आगोल सोंबाय आं नोंना ओमफ्राय नोंना मा नाम नोंना ओमफ्राय नोंना मा ओमफ्राय नोंना ए दे लिरद' एबार लिरद' नै थाइजौ हानगासिनो जोंहा नैबे थाइजौ हानग्राया बसा नैबे दान्दा लानाया थाइजौआबो सिटखायलांबायसो नै लामा गेजेराव ओइ जिउस एरना हरलाय जिउसा गाखोबानो जायोमोन थाइजौ बिफाङाव खनै थां थाइजौआ मुखाव नांजागोनबो गिदिरथाराय जिउस थाइजौआ गिदिर ने फिसा नुयोथ' आरो गोमोनाव जाजाखाया गोथाङावसो मोजां सेव माने माबा बेजे बोरैबा खामफ्लायखौ नायनो रोंला लायो आं हग्रा जानोसै बिराद बुरजा नै थाइजौ खाजि बानायग्राफ्रा बैसो जाबायथ' आरो थाइजौआ मार जाबायना क्लास गोनाङाव दे थाइजौ हग्राया रिया बिना खामानि गैया बियो आं लेंदालाय माथो फैसा गैया आंहाबो रियामोन मोखांखौ देखायनो जायो आवदांदां माबा लायनोसै नुबोआखै नामा बाथियाव दोनदों सामब्राम गुफुराबो नै अमा बेदर संनो नागिरनाय बायदिसो जिरखाबाय सामब्राम गुफुरखौ माबा गिसौखा ओमफ्राय गोमोनावथ' मोजां जाखाथारा गोथावानो जानायानो साबसिन नै गिसौखा जासै थाइजौआ खामानि गैया गायखाबाय फांसे गायस्लायफिननांगौ birat busa manusia. Pasen bayi siapa ya? Siapa ini? Angsi sakit nih sero. Ang ichilo hot. Ang mau san nih sebenarnya saya macam jangan sih. Ichilo. Apa pernah nggak? Mama cuma dang setelah itu kan sih kau. Bentar. Tasty lagi. Masih tumpulnya sih. Kalau tasty lagi. Ini tuh nanti malah. Siapa hai? Siapa? Tunggu dia mau kenal mau.